खुलुमबाय रायजोफोर स' जों ब्लग बनायबाय मोनायाव माने ओंखाम जाखांबायानो हरनि आरो मा खालामगोन एसे उरुनोबो ओंखाराखै दानो थ' नोंथांमोनदो एसे रायज्लायनो होननानै फैबाय जोंहा नै सासे जि टेनसन अमा बेफारिदो खननै माने खेबनै थगायजाबाय बियो माने दहाय सानावबो जों सानैदोनो दहाय सानजौफुङावबो 1 किल' अमा बेदर जादो सानैदो दिनै सानैजों 1 केजि अमा बेदर जाबाय 1 केजि अमा बेदर जाजुबनानै माने बहुत दिननि मुराव जाबायना जागासिनो खतम माने खारै मैगंखाय जों एसेबो पाताखौनो मोनदिया माब्रै जे बेदरा जोबलांखो बिनि उनाव बेदरा जोबनायखाय जों मा खालामबाय आरो मोनाबिलि समाव माजों जानो होननानै बेखौ बुंलायबाय थां आरो लाना फैबावना थांलायबाय बाजाराव आं लायनो कारने तो मोनानि कारने दिनावथ' बहुत जाना लाबाय बेलासि आरो बेसेबां जाबावनो तो आं बुंबाय आधा पुवाल' लाबसिगोन होननानै जागोन दे ना आधा पुवा बायनो कारने 250 ग्राम बायनो कारने आं थांनानै बुंबाय अमा बेफारिखौ भाई आंनो नैखिना मोजां लेग पिस खिनिखौ हर लेग पिस खिनिखौ आधा पुवा हरना बिनि उनाव बुंबाय दखानिया नो आं जिखिनिखौ खिथिबाय ना आं जिखिनिखौ देखायबाय बेफारिया बेखौ दानबाय आरो दाननानै दोनबाय दानग्राया सासे सुग्राया सासे माने आलदा आरो तो दानखांनायनि उनाव सुग्राखौ बुंबाय आरो जे इसको जुखिनानै हरदो होननानै बेखौ जुखिनानै हरदो तो सुनानै जुखिनानै हरदो होननानै बेनि उनाव बियो पाल्लाखौ दिखांबाय आरो तो दिखांनाय लोगो लोगोनो बै दानग्रा मानसियानो बेदरखौ ओरै हमनानै पाल्लायाव दिखांना होबाय तो बेदराथ' बाय उजना बारा जाबाय आधा केजि जाबायबा आंनो नांगो 250 ग्रामल' बे बुंबाय आरो आधा केजिखौनो लांदो सार आं बुंबाय आधा केजि नाङा आंनो 250ल' नांगो बे बुंबाय ना आधा केजिखौनो लां 10 थाखा खम हो होनना बिदिनो आं बुंबाय नाङा आंनो आधा केजि नङा 250ल' नांगो बेनि उनाव बियो पाल्लाखौ दोनफिनना बेदरखौ थिखांबाय आरो मा होनना बुङो बेदरखौ खम खालामनायबाय आरो बेनि उनाव दाननानै बेदरखौ ओरै हमदो दै ओरै हमनानै दिखांनानै आरो बेदरखौ दाननानै पाल्लायाव दिखांबाय पाल्लायाव जेथिया दिखांफिनोना आङो अमानि आसुकुर नुबाय आसुकुर नुबाय आंबो सानबाय जे आंथ' मोजां बेदरसो सुनो होदों बिखौ आरो आं सुनो होनाय बेदरखिनिया बायल'आनो माबायदि 250 जागोन आंबो कनफिउज आं हारे आंथ' बेदरखौ मोजां पिससो दाननानै होदोंमोन बे आथिंनि आसुकुरालाय बबेनिफ्राय फैया बिनि उनाव बुंबाय बेलाय मा होनना एख' नङा जेबो नङा होनना मोजां बेदर आं जबरदस्ति बुंबाय बे मा होननानै बेनि उनाव बे बुंबाय आरे एख' नङा होनना बेनि उनाव दिखांबाथ' आसुकुर ओंखारबाय अमानि आसुकुर बिनि उनाव बे मा बुंनायाव जबरदस्ति आं बुंनायाव बेनि उनाव बेदरखौ ओरै दिखांबाय आरो आं गावनो आंनि आखाइजोंनो ओरै दिखांबा अमानि आसुकुर ओंखारबाय गोसोम माने नैसिनि अमानि आथिं पिसखौ सोना दोनदो साला इमान थगायदो बियो तो आं रागा जोंबाय साला नों बिदिसो खालामो दहायबो 1 केजि लांनायावथ' पाक्का बिदि खालामदो होनना बेनि उनाव एख' खालामाखै सार माबायदि आथिङा फैखो आं गमखौनो मोनदों होनना जानि बुजि थिखांखादो सैमाया साला बिनि उनाव बुंबाय साला आथिंखौ हाथायना बेलेग पिस हर होननानै बेनि उनाव जेथिया आङो बेदरखौ लाखांनानै गारियाव जयो स्टार्ट होना न'आव फैनो कारने माने आं मोनाव जाखांबाय जे सानजौफुङाव फार्स्ट टाइम जितु 1 केजि बेदर लाबोदोंमोन ना बै बेदरखौ आंनो सुबाथाय बेदरखौथ' आं बिराद मोजां लाना फैनानै दै गुदुंजों बरिया सुबाथाय अमानि खामायानो नैसिनि दोङो पिस खमसे खम 1 पुवा जागोन तो आंबो सिरि खामाखौ बासि प्लास्टिकआव सोनानै खाथबनानै दोनना फैबाय मानोना रायजानो गिबाय आङो नैदो जानि बिदो रायजानो गिबाय अमानि खामाया प्लास्टिकआव मा होनना बुङो अमानि खामाया 250 ग्राम फैखादो खमसे खम आंबो बेदर मोजांसो लाबोदोंमोन खामाया मानिफ्राय फैगो आंबो कनफिउज सानबाय थाबाय बेनि उनाव आं जाबाय आरो आंनियानो भुल जाबाय आं खामाखिनि बेदरखौनो लाफ्लांदोंमोन जोंना बेनि उनाव 250 ग्राम खमसे खम 1 पुवा खामाखौ मोननै साइडनि खामा हरखादो बे सैमाया बेदरनि सिङावनो बिदि हमथुमनानै सुनानै हरदोलै
थ' आङो मा खालामबाय थ' खामाखो पेकिं खालामनानै प्लास्टिकआव सोनानै गारबाय बिनोबो खिथायाखै आं सिरि सिरि थादों लासिं सिंनि बाथ्रा साला बेदर लाबोदो खामासो लाना फैदो फैसा गैयाबो नामा होनना बुंजानो गिनां सिरि सिरि पेकिं खालामनानै गारबाय थ' आं जिथिया गारि नों बेदर बायनो थांनाय मानसिया नों माखौ नायबाय थानो नों एथेर ना माथिं दोङोमोन आरे आं बेदरखौथ' दाननो होबाय होनानै फैसा सिसा दिहुननो कारने नायबायना बे टाइमाव खालामदो बिहारि सिख्लाफोर नायबाय थागोमोनथ' नोङो नङा बिराद दुखु नांदों दिनै थगायजाना साला 1 केजि अमा बेदराव 250 ग्राम खामा आंथ' गारबाय बिनि उनाव बि बुंबाय थाबाय जे 1 केजि अमा बेदर जों खानैजों दिनै माबायदि जाखो इमान थबनो होननानै आं सिरि सिरि 1 केजि नङामोन बि 750 ग्रामल'मोन माबायदि 750 ग्राम 250 ग्रामथ' खामायाव गारखाबायमोन बिदि आरो थ' बिनिखायनो आं बिराद दुखु दिनै बिराद दुखु नांदों आङो अमा बेदर बायनो थांना थगायजानानै साला बेनिखायनो गासैबो रायजोफोरखौ आं गुरै खावलायदो मार्केटाव थांनानै माबाफोर बुस्थु बायोबा पाक्का ध्यान हो आपेलखौथ' जोङो बायनाय टाइमाव बासि बासि होयो बासि होनानै बिनि उनाव जिथिया सुखांना प्लास्टिकआव पेकिं खालामनायनि उनाव जों जिथिया फैसाखौ पकेटाव खन'योना फैसा होनो कारने बै खन'नाय टाइमावनो बेलेग आरो आपेल इसोरो गेसाव सेवखानायखौ सुखानानै दोनना जिथिया पकेटाव सोयो बै गेसाव प्लास्टिकखौ दिहुननानै हरो बेनि उनाव गाहामखौ सिंदि ग्रोब सोना दोनलायबाय बिदि बहुत थगाय जायो बेनिखायनो जाय मानसिफोरा बाजार खालामनो थाङो पाक्का ध्यान हो फैसा होनाय टाइमावबो बायनाय टाइमावबो मोननै टाइमावबो जुदि ध्यान होआबा बिसोरो बास दखानिफोरा थगाय हागोन मानोना बिसोरनियाबो मोनसे बिजनेस नङा होमबा सेवनाय बुस्थुखौ जोंफोरबायदि बेंग्राया बायाबा सोर बायनो इसोरबोथ' फैसा होनानैसो बेपार खालामो ना थ' सेवनाय बुस्थुखौ बिक्रि खालामनो हायाबा बिसोरनिया लस जायोना बेखायनो बिसोरबो बिक्रि खालामनो कारने प्लेनिं खालामो बेखायनो जों एलार्ट जानांगौ मोजांके बायनायनि सिगाङाव बा बायखांनायनि उनावबो बुस्थुखौ पाक्का ध्यान लाखियाबा ना गासैबो आं बायदिनो थगायजागोन आरो मोनसे आं बै टाइमाव जिथिया अमा बायनायाव आथेंनि आसुगुर नुदोंमोन ना मोननानै टाइमाव थ' आं बिराद रागा जोंदोंमोन दखानिखौ आं बिराद रायनोबो गोसो जादों नाथाय आं गोसोआव सानबाय आरो जोंबायदि मानसियानो जुदि बिसोरखौ रागा जोङोबा रायोबा माने बिसोर मा खालामना जागोन नङा होमबा मोनाबिलि समाव आथेंखौबोथ' बिक्रि खालामनांगोन आथें बा हामा बेदरखौ जुदि बिक्रि खालामनो हायाबा बिथांमोनाथ' लस जागोन ना बै खोथाखौ आङो मोनो खालामनानै जे आं बेखौ रायबाथाय बा आं बेखौ लायाबा बा इखौ आं बायाबा थ' लस जागोन ना बिथांमोना बेखौनो साननानै आं गावनो लस जानानै बिनो फैसाखौ होनानै अमाखौ लाना फैबाय आरो जाबाय नाथाय गोसोआव बाय दुखु थाबाय आरो जे आंखौ मानो थगायखो जोंबायदि मानसिया रावखौबो थगाया बरियाके फैसा होनानै फैयो 10 टाका बुंबा 11 टाका होना फैयो थाइबा होनबा 6 टाका होना फैयो जों दुखु नांबाय किसुमान मानसिनो खम बुस्थु बायबाथाय किसुमान बारायफोरा बुरैफोरा बाजाराव सबजि तबजि लाना फैयो 10 टाकानि बुस्थु 15 टाकानिल' बुस्थु बे 10-15 टाकानि बुस्थुखौ फाननानै न'खरावबोथ' बिसोरो बुस्थु लांनांबाय जानाय लोंनाय लांनांबाय थ' 10-15 टाकायाव मा मोननो नङा होमबा हे कारणे किसुमान खेत्रआव जोंफोरबायदिया माने जायनियाव बाय बांला टाका फैसा थायो थाइसे थाइनैनि कारणे जेबो साननाङा होनानै फै जेबो नङा आरे थाइसे थाइनैयाथ' रास्ता मानि गोलैना थायो रावबो खना दिनैनि दिनाव नङा होमबा मा जागोन मा जायासै इयो सानावबो इनो सानजौफुङावबो इनि बेखायनोथ' इयो जानाय समायावबो जाखांनानै आं बुंबाय थाबाय आरो बा जों सानैदो इमान 1 केजि बेदर जाबायना मा सोर बारा जाखो आं सोंबाय थादो इथेबो एख' बुङाखै जाखांनानै इथिं ओरै नायबाय थादो मा खालामनो आरो दुखुनि खोथा आं जेबो दुखु नाङाखै थेवबो नाथाय थगायजाबा आं बिराद दुखु नाङो इमान बेंग्रा जाबाय माने आं बेंग्रा जाबाय जेबो मिथिया बेवकुफ बे कारणे आं थगायजाबाय थ' आंखौ सोरबा जुदि बेवकुफ खालामो आं बिराद दुखु नाङो थेवबो बिखौ रायनो आं लुगैदिया बा रायनो गोसो जादिया मानोना बेस्राफोराबो दुखिया नङा होमबा थाखा फैसा गैयिनि कारनेसो बिजनेस खालामदो
गावनि उदैखौ सलायनो कारणे बा न'खरखौ सलायनो कारणे न'खरनि मानसिखौ फिसिनो कारनेसो बिजनेस खालामदो बेफोरबायदि मानसिखौ रायबाथाय हामा गाज्रि खोथा बुंबाथाय गावनो गोसोआ गाहाम नाङाना मोजां नाङा बेखायनो आं जेबो बुंलिया थेवबो इयो माने मानसिया बेबायदि रास्तायाव सासे जुदि फाग्ला मानसि मोनदोबा इयो माने आब्रां जाब्रां ओरैनो फाग्ला गिदिंनाय थाबाय नुदोबा इयो बे मानसिखौ माने जाहोखागोनसो आरो इयो खाथियाव जि दखान दोङो थालिर दखानानो जा आपेल दखानानो जा नै आरो पानिपुरि दखाना बारा बांद्राय दोङो आरो स' बियो माने मोनसे नङा मोनसे जाहोखाथारोसो आरो मानसिनो जाहोनानैसो फैयो बेबायदि मानसि ओंखायनो इयो माने बेखौ सोरबा थगायबाथाय इयो माने बिराद हामा नाङो मानसिया आं नोंथांमोननो आरो मोनसे भिडिअ क्लिप मोनसे देखायनि एक्सुअलि बेबायदि भिडिअ खालामनाङामोन थेवबो माने खालामबाय आरो माने मानसिफोरखौ बियो आंनो देखायनो लाबोदोंमोन आरो जे नै जों माने मानो आंनो मानो देखायनो लाबोदों खारन आं मानसिया आहामफोरखौ माने बांद्राय गारो माने जोङो आं माने आखामफोरखौ एसे बारा बारा संफ्लाङो आरो संफ्लाङो माने आखाम गुसुखौ आरो जानो मोजां मोनाबा माने आङो ओंखामफोरखौ गार'यो आरो गार'बाथाय माने इयो रागा जोंबाय माने बुस्थुफोरखौ नोंसोरो मानो वेस्टेज खालामो होननानै बे माने आंखौ देखायनो होननानै भिडिअ खालामना लाना फैदो आरो जे नाय दुनियाव बेबायदिबो मानसि मोनजायै मानसि दोङो जे बेबायदिनो गिदिं जानाय बा मोनजायानोखा बेफोरबायदिसो आं नोंथांमोननो साइडआव देखायनांगोन भिडिअखौ नायबानो जाबाय बे मानसिखौ आरो बियो बेबायदि जायखौनो मोनो बेबायदि मानसि हाथायाव थाबाबो इयो सेन्देलखौनो बायना होगोन बा गस्लाखौनो बायना होगोन बा सोरनोबा माबाखौनो जाहोगोन बेफोरबायदि आरो मानसिया स' बेफोरनि गेजेरावनो जुदि आरो बेखौ सोरबा थगायबा इनिया माने दिमागा काम होखाला आरो माने एसे गरिब मानसिफोरा नैनिफोरा सानफ्रामबो बिनो फैयो आरो जोंहा सानसेबो बिसोरखौ खालि हेगारहरा जोंहानि न'निफ्राय मायबा नङा मायबा माइरंआनो जाथों बा मायबा फिथाइ सामथाइ बेफोरबायदियानो जाथों बा माने जि दोङो न'आव जों जानाय लाबनाय ब्रेड बेफोरबायदि जि थायो जों बेखौनो हरो स' ओंखायनो माने इखौ थगायबाथाय इ दुखु नाङो आरो गाबसोन मोनसे गाबसोन गाबनो रोङा दुखुखौ बाहेर खालाम दे बेयो नै मानसिखौ बेबायदि पानिपुरि जाहोनाय बाराया माबोरै जादो माने एकदम माने नुबानो माने जोंना एकदम साखान्दिसो बेबायदि माबा जालायो जे मानसिना बेफोरबायदिबो लाइफ दोङो मोनसे जों मा जायो आरो बिसोर मा जाना थायो जों दिनाव बेसेबा बुस्थुखौ जायो खम गारहोयो बारा खिन्थु नै बिसोरबायदि मानसिया जानोबो मोना माबो मोना माने नै माबोरै जादो आरो इयो सासेया नै बेसेबां रायलायबाय दोङो खिन्थु बे मानसिया रायलायलिया माने इनिया दिमागा माने काम होखाला आरो माने नर्मेल मानसि बायदि नंला आरो इयो मानसिया माने बेबायदि जाबाय आरो इयो माने सोरबा मायबाफोर सोंबाथाय माबा बुंबाथाय माने इयो सोंनोबो रोंला बुंनोबो रोंला बेफोरबायदि जालांबाय आरो माने इनिया आरो माने दिमागा माने गैखाला आरो बिनिया बेफोरबायदि जाबाय आरो एक्चुअली इनि बाथ्राखौ बुंनो इयो बहुत बोसोरनिफ्राय बेयावनो दोंबाय थायो बोकारो इ एक्चुअली मेन्टेल जाबाय मानसिया इनि दिमागनि स्थितिया थिग नंलिया बिल्कुल एख' बुजिलिया इयो गाव जानो लोंनोबो बियो बुजि मोना थ' आं बेखौ जेतियानो लोगो मोनो तेतियानो आं रास्तायाव बिनो थालिर बायना होयो बा जिखुनु जानाय लोंनाय बुस्थु आं बिनो होयो आरो थ' खिन्थु बियो मोजां जानायनि स्थितियाव गैलिया आरो थ' मा बुंनो आरो मालाय हारि मालाय जायगायाव फैनानै सोरनि कारने आरो बेसां साननो आं जिमानखिनियालासे हायो हिमानखिनियालासे आं गेजेर गेजेर हेल्प खालामो आरो हौवाफोर रास्तायाव लोगो मोनबा मायबाफोर जाहोयो बास आं इखिनिखौनो खालामनो हागोन आरो जेबो खालामनो हाया मानोना बिल' नङा दुनियाव बहुत मानसि बिदिनो दोङो जाय मानसिया माने थाइसे बुस्थु मायबाफोर जाग्रा बुस्थु जानो कारने बहुत साननो गोनां जायो थ' आं बे कारने बिखौ बुजायबाय थायो बहुत आखाम वेस्टेज खालामो ओंखाम वेस्टेज खालामो जानाय लोंनाय फल फ्रुइट्स बहुत वेस्टेज खालामो आरो बेनिखायनो आं बुजायो आरो थ' बिदि खालामनाङा दुनियाव बहुत मोनजायै मानसि दोङो सैमाफोर बायदि डास्टबिनाव गारनायनि उनाव डास्टबिननिफ्राय थिखांनानै जायो थ' जोंफोरा न'आव थानाय बुस्थुखौनो हामा जाबाय होननानै गारो बा थानायनि उनावबो जाया थ' सबबो ध्यान हो गामियाव थानाय मानसिफोराबो थ' न'खरनि बुस्थुफोरखौ जाया दालि आलुखौसो पसन्द नाङो बायनाय बुस्थुखौसो पसन्द नाङो थ' न'आवनो इमान जागा दोङो बा इमान
खदालदो जावनानै बरियाके सबजि तबजि लगायना न'नि बुस्थुखौनो जा फिट थागोन बेमार आजार जानाय नङा बडिफोरा थिग थाक थागोन बिदिनो आरो माने नोंथांनि फैसायाबो जमा जाना थागोन दालि आलुखौ जुदि खमके जायोबा न'खराव जानाय बुस्थु शाक पाचलिखौ शाक सबजिखौ बारा जायोबा माने फैसायाबो बासिगोन और बडियाबो हेल्दी थागोन नङा होमबा बस थैंक यू बारा बुंलिया दिनै बहुत टेंशनाव दङ आङो टेंशन नङा दुखु नांदो आरो बाय मा So बिराद हर जाबाय हरनि 11:30 बाजिबायानो आरो माने इयो बाय एसे दुखुआव दङ मानसिया बेखायनो नोंथांमोननो एसे रायलायनो होननानै फैबाय भिडिअखौ आरो जोङो बारा गोलाव खालामला बिराद गोलाव जाबाय एक्चुअलि जोंहा दिनै बियो खाथि गवालपारा रायलायनो एसे बाहाय सेस्था खालामदो आरो स' नोंथांमोना माबोरै नांदो माने बुंनाया जादो ना जायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय बियो गोजोनगोन एसे मानसिया बाय दिनैनि भिडिअ एसेनोसै जय बर' हारिनि जय खुलुमबाय